जि पलिटिकल डेभेलपमेन्ट बिपिएफ दलाव गुबुन गुबुन दोलोनि खामानि मावनाय इउपिपिएल कर्मीफोर बिजेपि कर्मीफोर आरो जिएसपि कर्मीफोर कांग्रेस कर्मीफोरा बिपिएफआव जइन जानो जोबोद गोसो जादों आरो बेखायनो बे प्रग्रामफोरखौ खालामनानै जों बयखौबो बे स्कपखौ होदों। उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार जेरावबो हाजार हाजार बिपिएलनिफ्राय फैनानै बिपिएफआव जइन जागासिनो दिनै मुसलपुराव जादों। दा बावैनो जासिगोन जयनिं प्रग्रामा दा बेसेबां जइन जागोन आं बिनि नाम्बारखौ मिथिया किन्तु हाजार जननि बिपिएफआ रावबो राजनिति दलजों एलायन्स खालामनाय नङा। बिजेपिजोंबो एलायन्स खालाया कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया जोङो इन्डिपेन्डेन्ट निजा बबियायै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो निजा बबियायैनो गोदोनिफ्राय जोङो जिहेतु इलेक्सन गेलेबोदों बिदिनो गेलेलांगोन आरो जों नुनो मोन्दों जे एबार इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेतु मुगैथारबाय ओंखायनो इउपिपिएलखौ नागारनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिपिएफआव फैजोबगोन आरो बिपिएफआ हारसिङैनो इलेक्सन गेलेनानै देरहागोन खाथां। बे खालि राकेशनिल' खोथा नङा बिसोरनि दैदेनगिरि प्रमद बर'निफ्रायनो आरम्भ खालामनानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिथांमोनखौ मुगैबाय आंगायबाय ओंखायनो मुसलपुर एबा गासैबो जायगानिफ्रायनो मोनफ्रोमबो ब्लकआवनो इउपिपिएलनि कर्मी आरो नेताफ्रा बिपिएफआव जइन जादों आरो बिसेसकै नोंथांमोननि बे मुसलपुरनि इएम राकेश मानव गेदेर राकेश बिथाङा बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जि खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो मुसलपुरबासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै दिनै बयबो मुगैनानै बिपिएफआव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों। माने सानसे समाव बिपिएफआ जिर' जागोन ना इउपिपिएलआ जिर' जागोन बेखौ रायजो राजायासो डिसाइड खालामगोन बे खोथाखौ जोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों। रायजो राजाया जि दलखौ मोजां मोनो बे दलजों थांगोन आरो जाय दलाव गैया बेयो शून्य जागोन। दिनै नुनो मोन्दों जेसेबांखि थगाय रायजो राजाफोरखौ हमथानो नागिरा मानो बयबो बिपिएफआव फैफिनजोबनो थाखाय इच्छुक। जोङो बिपिएफ दोलोआ जाहैबाय बिटिसिनि रायजो राजानि दुख खस्थ'खौ जोङो बुजियो बयबो बिटिसिआव थानाय जाथि गस्तिहा जातीय समस्या दङ जोंनि ओनसोला अति बेकवार्ड ओंखायनो बे बेकवार्ड एरियायाव बोरैहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार बोरैहाय जौगानायनि अर्थनैतिक आन्तगाथनि निर्माण खालामनो हायो जोङो दल हिसाबैनो बेजों जड़ित मोनफ्रोमबो जाथि गस्तिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो बिपिएफ दल हिसाबैनो मोनफ्रोमबो जाथिखौ माने कनफिडेन्सआव लानानै बिथांमोनजों जोङो सावरायलायो हानायखौ हागोन होनो हायिखौ हानाय नङा होननानै बुङो। दा तद्रुप बेबायदिनो जोङो बिपिएफआ आगोलदों मोनफ्रोमबो जाथि गस्तिफोरजों रायलायदों मोनफ्रोमबो धर्मीय अनुष्ठान प्रतिष्ठान आरो धर्मीय नेताफोरजों जों रायलायदों जे बिटिसिखौ माबोरैहाय खौसे खालामनो हायो माबोरैहाय जौगाहोनो हायो बेनो जोंनि फैगौ इलेक्सननि मूल मन्त्र आरो बयबो मोजां मोनदों बयबो जों फैगोन 3 बोसोराव गोबां जौगानायनि खामानि मावबाय होनना बुंदों मा फोरमायगोन बिथांमोनहा जौगानायनि खामानिनि मोनसे नुजानाय बयबो नुनाय मोनसे बुंथों बहाबा ओरैबायदि अनुष्ठान खालामनाय जाबाय बहाबा ओरैबायदि प्रतिष्ठान खालामनाय जाहैबाय बहाबा गिदिर मोनसे इनफ्रास्ट्राक्चार क्रिएट खालामनाय जाहैबाय गंसे इरिगेसन बानायनाय देखायथों रायजो राजा बे हालुवा मानसिफोरनि थाखाय गंसे दालां
बानायनाय देखायथों जे 15 बोसोराव बिटिएफआ जेरैबायदि आइडिनि दायाव गंनै दालां बानायदों फाग्लादियानि सायाव खालायदों अदालगुरिनि बे मामा दै बेफ्राव खालामदों बेबायदि मोनसे दालां बानायबाय होननानै बिथांमोना देखायथों ओमफ्राय अनुस्थान खालामनाय बिथांमोना शिक्षानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे शिक्षा अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों जोंथ' नुवाखै रायजो राजायाथ' नुवाखै मा नुदों दोंसे गोदान लामा बानायाखै जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिं खालामाखै जों बेखौसो नुदों गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेज आरो जाला सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानायब्ला बे हिसाबै बेबो गैला गतिके बेबायदि माबा मोनसे मावदोंब्ला रायजो राजानि सिगाङाव बुंनानै लाथों खालि बिपिएफखौल' बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो बबे न'आव बे न'आ बिथांमोन बानायनाय ना बिपिएफ दोलोआ बानायनाय